सिगांनि सरकारा जेब्ला माबा देरहासार आगोल देरहासार दंमोन नाथाय देरहासार दङाव जों जेबो मोनाखै बिदिनो जोंनो जेबो सुबिदा जेबो होआखै बियो बिदिनो बायसिना बिराद असान्ति दङमोन लरेन्स इस्लारि सारा माबा UPPL आव माबानानै जोंनो बिराद सुबिदा होदों आरो माबा हेल्प खालामदों ओंखायनो जों माने UPPL खौनो होनो सानदों भटखौ आसा खालामदों जों आसा खालामदों माने UPPL आनो देरहागोन होननानै आरो जों UPPL खौनो भट होगोन सानदों सिगांनि सरकारा जेबो नोंथांमोननो जेबो सुबिदा होआखै नामा ओहो सिगांनि सरकारा जेब्ला माबा देरहासार आगोल देरहासार दंमोन नाथाय देरहासार दङाव जों जेबो मोनाखै आरो बिदिनो बायसिना बिराद असान्ति दङमोन आरो बिदिनो जोंनो जेबो सुबिदा जेबो होआखै बियो दा लरेन्स इस्लारि सारा माबा UPPL आव माबानानै जोंनो बिराद सुबिदा होदों आरो माबा हेल्प खालामदों ओंखायनो जों माने UPPL खौनो होनो सानदों भटखौ हानि पाट्टा मोनदोंना मोनाखै नोंसोर मोनाखै आसा दङ माबा हा पाट्टा खालामगोन होननानै UPPL आ आसा होदों